joto ani timuk channel video nai tonana joto na angla sogo nge taklai bisio sini pitra moyel ni tulsiram kamini luku chokdri borom gnang singhora jamaten luku no bainawi taklai oro sini jamate hadarok 432 khipi oro no program khayo hani bagai sini jamate hoda okra no angtini singnai tini last pai thakni program o salotini hodani kormachari te hodani committee so sabha kenga kheste sabha pod katalma kha boni bagai ang sini jamate hoda okra borom gnang sar Bipro Kumar jamate ne khuktei chung srai srai ke tirini bandao silane puila cycle ngas je borok no malina wo borok belai belai ke hambai tini chini takhong media songbai je kok masamani ba sungjagmani bo Katalia jeng omohai bisi kongmang lai birungno bosor bosorno pura ha hodani kormachari tongmani no pairo shalaiya je miyat pai tongha haya kheba je apod bipod tongha sararik obostai botrong no nai nai jeng u kormachari baba goria no palai nai rongno mas lai lai jata getini चतुर्थ अधिवेशन तिनी फिलब्रैनि ताकसारिनि पान्दागो लास्ट हमके अमहाय बिसि ब्रं ब्रंनो अंगो जों मताय कतर बाबा गरियानो ताकलाय बिसा आगेनि जागा पारकतालो नो मा तंग्रो सिनाय नि पेनेल बुरो सालायै नारलाय फिलाहा खालिनि खालि ताकलाय ओ बाबा गरिया मताय बानाय बिया गोनां पारकतालो नो तंसिनाय इंके मताय बालना इनके हाकसा कामी तंगमनी बहै थैजागै हायनो हाय आगेनि कांतिया कामिनि मंगल चंद्र नो तंग्रमनी ताबक कथार पित्रा मोयालनि मुइतलुं कामिगो आंबो मुंसि सुइना जगजालिया मुइतलुं कामिगो मताय बालनायनि पद मालां जालहा आंखाय बिया गरैनि असाय बबो पद कतरनो मताय कतर बाबा गरियानि से असायबा bo raimango sogla ha mabarini osai bobo osai kotorno boka Koilampur moyal sogla ha tei utini ha hodani working committee ba auditor borongke masamusur odbodon jalha tei borongno asuk kabang slailia te tinjona age साधारण ऑडिटर तंगमनी चीफ ऑडिटर सखा बा सदस्य तंगमनी असिस्टेंट एजीएस को सखा ए बहायरके सलाय लायले हाता दै बेसि गोबां सलाया ताकलाय के नसिनि खेरफांनो नारगै तंगाय ख बियारनि खेरफांखौ बबसुक बिसिरो काखाबनो किसा लोकसनो साय ताकलाय 5 बছর काजा खालि इनके 6 बছর जासिनाय खालि इनके तो सेजाक जासिनायनो बोते असक सालाय नांलिया आं तो खोनावो सार हाफानो ओ केंगाय रवानिबो कयला माखायफो हमा बकबुय दे कयलाया ताक थांनाय गोबां बছरनो बहाय दङ संग्रां गामिगो ओ 4 बছरखे सेजागो आगेरगो सेजागो 6 बছरखेबो सेजागो ब जे उपयुक्त तंसाक जे चुकसा खायसि बाबा गरियानो कुनु कयलाखे मासिनाय हाय कगियाता ओंखे ताखौ बुहुक सं निरक्तिननि पाइथाकनि लास्टनि प्रोग्राम आं सोंखा सिनि जमाते हा हदानि अकरा बरम गोनां सार बिपर कुमार जमातेनि खुक्तै स्राय स्रायखे खोनालायखे सिनि हदारक डिसिसन खाले बरक पेनेबल हासंबै ताकलायबो सिनि बाबा गरियानि बिया गोनांनि खेरफांनो बरक नारगै रलायखो हानि बागै सिनि जमाते हदानि ताखुक बुहुक सनो जतनो तिनि प्रोग्राम न जतनो सिनि हा हदानि बसारनो साखाय रफिजिबानि बागै आं कयजाउ तै सिनि हा हदा अकरा बरम गोनां सानि खुक्तै बिस्राय स्रायखे निरक खोना लायखाना निरक नाय तंमनि बागै निरक तैसे हामबाय तैसे जतनो खुलुमका तै सिनि हदा अकरा आं खुलुमजा
फायसिदि बरफनि थानि जोंनो फिरक तबदि मोतायनि थानि बै फिरक फायसिदि बरफनि थानि जोंनो फिरक राजा खुलुमबाय जाखा कल्याणपुर मयलनि आंङै पदा सं पदा गेरि रजाक जामानि बन मा कारबारि अजाय दिजुत खायो रजाक जामानो जतनो आंनि नखंखौ खायो जन माइखौ जाफानो थाव थया खलायबाय जोंनि आसोलनि आंनिखौ जय बाबा Kaisa dokter penasih yang motai berai mani, taklai motai berai mani, moita pro saklai jangai. Jadi moita pro taklai bis kanggo yang motai berai bawa pro saklai jangai. Ayo ni saklai jangai ni pura hewan ni boleh motai yang naik. Sobat pari itu senangnya. सभा आसक बसर बसर बिसिकं मालाय फायमाने दिनै हायके बर' गोबांखे नायसिङि दंनाय बिसाफा नुब्लाखौ दिनै बेरायखे बाबा गरियानि आशीर्बाद बाय पेन्डेल गप्लंखै बेनेट बुनु नायसिं सक दंमोन बाङो बेलायखे हा हदानि आं ताखौ बुखौ बंस आलिनो पाइपलाया हामदा मोनरगै जों दंखथाव बा काहामाखे ताकलाय खिपिनि बिसिकौ मालायमोनि बेलाय बर' गोबां लायखा अखलै थांनाय सौराय खुङावबो ताकलाय हेके बिसाफा बांयाखौ 1300 मोटामुटि सामथिं कम ना के काहा गरंखे बाव पाइलाय जाखा ताकलाय बिसिनि तेकौ समयबो पाइलायनो हाबा दिनैनि जों बिसानि जेरेजों समना लागे कौमा लागे तांबु तांरक सना लागे माने उत्सवा अरनो दिनैनि उत्सवानो आरिरि मोथा रजाका जत्तनो हामबाय जय बाबा गरि बिया करे बगला राजा बगला सेक्रेटारि याव हल बिजन नायसि